जोंना बे मुसलपुर होननाय जायगायाव मट'मेनिया सुजुकि जोंनि बे डिलाराव जों साननैनि हाबाफारि लानाय जादों, फ्रि सार्भिस केम्प 28 आरो 29 आगष्टआव। गतिके नोंथांमोना जाय जाया सुजुकि स्कुटि बा बाइकफोर दं, जोंनि बे मुसलपुरनि मट'मेनिया सुजुकि डिलाराव लाबोनो हागोन सार्भिसिंनि थाखाय। लोगोसे जि उसुबिदा मोनदों जोंनि बे मटर सुजुकिनि स्कुटि बा बाइकखौ लानानै, नोंथांमोना फैनानै चेकआप खालामफैनो हागोन बाइक बा स्कुटिखौ बेयाव जोंनि मुसलपुराव लाबोनानै। बे एसेसरिसावबो दा डिसकाउन्ट होनाय जादों बा 10% डिसकाउन्ट एसेसरिसाव। लोगोसे आरो स्पेयार पार्टसावबो डिसकाउन्ट होगोन जोङो 5% लागै। आरो लोगोसे फ्रि सार्भिस, सार्भिसाव थाइसेबो लेबार चार्ज लानाय जानाय नङा आरो नोंथांमोननिफ्राय। बे साननैनि गेजेराव। बे साननैनि गेजेराव नोंथांमोना फैबानो जाबाय आरो बे सुबिदाखौ लाफैबानो जाबाय। जोंनिया दा गुबुन डिलारफोरनिया फैनो हागोन। दा जेनेबा जोंनि खाथियाव दं टिहु, नलबारि, पाठसालाफोरावबो लानाय दङ पारचेस खालामनाय। बिसोरबो जोंनि बे डिलाराव फैनानै सार्भिसिंखौ खालामफैनो हागोन आरो खुनु लेबार चार्जआव फ्रि जाजोबगोन। आरो बे खालि बे पार्टस बा आरो माबानियाव बेनिल' चार्जेस लानाय जागोन। आरो लोगोसे बेयावबो डिसकाउन्ट दं 5%आ। साननैनि थाखाय खालाम। साननैनि थाखाय खालामनाय जाबाय। आङो बे डिलारनिफ्राय गारि लादोंमोन स्कुटि। मोजां मोनदों सालायनानै। साननैनि थाखाय फ्रि सार्भिसिं फैदो, गोजोननाय मोनदों, मोजां मोनदों गारिखौ सालायनानै। एख' प्रब्लेम गैथ'वा। बोसोरसे जाबाय आरो। औ, बेलेगनिखौथ' आं बारा मिथिया बारा। गुबुन डिलारफ्रा बिदि सार्भिसिं होनाय जाया आरोना, फ्रि सार्भिसिं? अ, फ्रि बिदि मोनफेराखै मोननायालाय। बे डिलारा होदों ना? साननैनि थाखाय होदो। बोसोरसे जाबाय आरोना? बोसोरसे जाबाय गारिया। गारिखौ सालायना मोजां मोनदों? मोजां मोनदों, एख' प्रब्लेम गैया।